কক বরক তুই অনেক জঞ্জাল চলি দङ ও জঞ্জাল চলি মান পুনঃ जों नरक বিধানসভার नुखना चिनि अनिमेश बाबू तिसाका ओमफ्राय दाबो मनो कमिटि खाय कमिटि नाय दङ मनो ताम खायमोन ओमफ्राय मुख्यमंत्री तो चिठि सिखा मनो नायनानै बागै जे सरे रो किरिजागि टंखा रोमान बाय सेकेन्ड से केस जांनाय बरन बाय ता मेसेज नि किनेनो तो कक्रि सरकार म वान सुगै दङ म कमिटि खाजाका ताय म नाय दङ माने जे त्रिपुरा बोर्ड अकक सामने चिनि मुख्यमंत्री तो चिठि सिखा म नायजानाय कमिटिबो खाजाका कमिटिरो नायनाय हाय पुनो मियानि जे पेपर तिनि फुंनि जे पेपर नखमाति ब्लाइनो आमां सालाजाक त्रिपुरा लुकुरो माने त्रिपुरा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन बखाक्तै अ मीटिंग तंमनि बरक सालायका जे बरक मान बिसिने बरक केस सेरना फंका तो स्टुडेन्ट बागि कायसा मनाक साल थायनाय दं हाय तो मतो आं ताम हननो मनो आं साइमेको हाय पुनो चिनि कमिटिरो नायनाय कमिटिबो खाजाकाबा ताई मुख्यमंत्री वो साका जे चिठि चिनै चिठि तो सिकिना हाय चिठि सिकिना चिनि मुख्यमंत्री साकावो मनायना माने स्टुडेन्ट दंनि सुबिदानि बागि नर खायाय नांमनि याफरि स्टुडेन्ट दंनि जारा स्टुडेन्ट पढनाय मबो चिन बसाबोतैनो जारा रोमान सिनाय बांला सिनाय हिन्दी सिनाय इंग्लिश सिनाय जारा पढासना मत चिन बसाबोतैनो आमानि बागैनो तो कमिटि खाजाका कमिटि रंना ताजर बंगनि सुबिदा न कारै आभाय दिसो नाजागला कमिटि रंना नाय दङ कमिटि खाजाका कमिटि नाय बेला बेला